BPF राजखान्थि हान्जाया बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव जेरैबादि खोथा होबोदोंमोन थिग बेबादिनो दिनै मोनफानि उनाव मोनफा गामि ओनसोलफोरावबो जौगानायनि खामानि मावबोगासिनो दं। थिग बेबादिनो 4 नं जमदुवार बियाबनि जानालिगाव प्राइमारि सराइगाव गामि गोथौआव गोबां बोसोर गंसे दंफां दालां बायफ्लेनायजोंनो थांलाय फैलाय लामानि हान्थामेला दुखुजों जुजिनांगौ जायोमोन। दिनै BPF राजखान्थि हान्जाया सरकाराव फैनायजों लोगोसे 4 नं जमदुवार बियाबनि MCLA विलियाम नार्जारिया बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव जेरैबादि खोथा होबोदोंमोन बेबादिनो दिनै जानालिगाव प्राइमारि सराइगावआव RCC दालांखौ मोगथां महर दिन्थिबाय। बे RCC दालांखौ लुफुंनानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा हान्थामेला खालामनो मोननानै खुसि जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 4 नं जमदुवार बियाबनि नेहाथारि बिनेश नार्जारिया आरो फिथा हास'नानै बेखेवना होयो। बेनि सायाव आं बेखौनो गोजोननाय मोनगोन जे थारैनो बे ओनसोलाव गोग्लैसोना थानाय जायगायाव दिनै बे मोनसे दालाङा जानानै फैनायाव बे ओनसोलनि साफ्रोमबो थांनाय फैनायनि फरायसालियाव गथ' गथायफोरा थांलाय फैलाय खालामनो बे दालांनि गोनांथि दं। जे बे लामायाव गथ'फ्रा दैजों बारलांनो गोनां जायोब्ला बा गाज्रि लामाजों थांनांगौ जायोबा खैफोद खैदाङा एसे रासिन जायो। बिनिफ्राय दिनै रेहाय मोनबाय। बिनि थाखाय आं मोनसे बाथ्राखौल' बुंगोन जे धन्य जाबाय ओनसोलनि थाखाय जोंनि BTC गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारि सारनि दैबथिंनायाव जाय हाबाफारिफोरखौ दिनै आवगायबोनानै बे मोजां लामानि बेबस्थायाव सहाय खालामबाय। बे सहाय खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर। दिनै आंबो फंसे बाथ्राखौ बुंबावनो आवगायगोन जे थारैनो दिनै बेल' नङा, बिदिनो गोबां दालां गोबां जायगायाव गोबां गामियाव गोग्लैसोना थानाय गामि दं। बेफोरबायदि गामियावबो बेबायदिनो बबेबा जायाखै जागोन, बबेबा जागासिनो दङ, बे अबस्थायाव दङ। फैगौ समाव बेफोरबो नै जोंनि जे हाग्रामा सारनि जे थांखि उद्देश्य सबका साथ सबका बिकास बा बयबो समानै बे गेवनो मानि बिकास जानांगौ, बे बिकास जानायनि मोनसे सिन्ताधाराफ्रा आवगायगोन होननानै आरो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं मिडियाखौ हामलायनाय जासिदों। थारैनो नोंथांमोननि गेजेरजोंनो आं बेखौनो बुंनो आवगायदों जे मोनबा गेरेन्टि हाग्रामा महिलारि सारा जाय गेरेन्टिखौ बुंदों बे गेरेन्टिखौथ' मावगासिनो दं, मावबाय थागोन, फैगौ समावबो मोजाङै मावगोन। खनसेनि जाजोबा गोबां अरुण'दयनि बायदि बायलानि दङ। बे जेंनाफ्राबो लासै लासै जोबनानै थांगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो दिनै बेयाव आंजों लोगोसे नुजाफैनो हानाय जोंनि जमदुवार ब्लकनिनो लेङाइ आफादगिरि बिथांमोन दं आरो मिरु आफादनि बिथां CWC नि जनेन लैथो नार्जारि बिथां दं आरो जिल्ला बिफाननि बिथां वान अफ दा सेक्रेटारि मिनिस्वर मुसाहारि बिथां दं आरो लोगोसे बे जानालि प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय बिथांमोननि जे बे मोजां मोनसे परिबेस दानायनि गेजेरजों सम्पर्क दोननानै बे लामाखौ बानायनायाव रोजा रोजा बिथांमोननि सहाय सहजुगिता दं। नङाब्ला थाबैनो जानाया मोनसे असम्भब। जिहेथु बेफोरखौ जाहोनो होननानै बुङोब्ला ओनसोलनि मानसिफ्राबो सचेतन जानांगौ, ओनसोलनि मानसिफ्राबो सांग्रांथि जानानै बेफोर बाथ्राखौ फोरमायथिनाय, नांगौ जायगायाव सौहैनाय बाथ्राफोरखौ खालामनायाव सहाय खालामदों। निस्सय बे सहाय खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर। आं ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि जाथि धर्म बर्न निर्बिसेसे बेफोर गासै सुबुंफोरा जाहाथे गावजों गाव अनलायनायनि परिबेसनि गेजेरजों फैगौ समावबो माने गोरोबलायनायनि गेजेरजों दिनै बे लामा जाबाय, बे दालाङा जाबाय खाथिनि लामा, बे लामाफोरा जाहाथे गावजों गाव एसे
हगारलायनानैब्लाबो लामाफोरखौ मोजां खालामनाय लानायाव गावजों गाव सहाय खालामलायो। जिहेथु लामाया जोंनो नांगौ, लामा नङाब्ला जाथायदा मोजां परिबेस गैयाब्ला शिक्षा दिक्षा बायदि बिथिङाव जों जौगानो हाया। दा जौगानांगौ होननानै बुङोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिंजों जोंनि नांगौबादि माबाखौ गावजों गाव सहाय सहजुगिता खालामाब्ला जेबो माबा जौगानायनि मोनसे लामाया फैया। गतिके आसा खालामदों रायजो राजाफ्रा निस्सय बे फारसेथिं गोबां सहाय सहजुगिता खालामलायगोन होननानै, आरो आं बाराद्राय गोलाव बुंला। फैगौ समाव बेबादिनो मोजाङै मोजां जायफोर हाबाफारिखौ दा मावबावनांगौ दङ, गोबां मावनांगौ दं, बेफोर मावनायखौ गावजों गाव सहाय सहजुगितानि गेजेरजों आवगायनानै मोजां खालामगोन। आरो बेयाव बिथां पिंकि नार्जारि बिथाङा बे कन्ट्राक्टर हिसाबै पिंकु नार्जारि बिथाङा बेखौ कन्ट्राक्टर हिसाबैबाबो इसेल' रांनि गेजेरजोंबाबो बेसेबा मोजां मोनसे दालां बानायनानै होनायनि थाखाय बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो अदूर भबिष्यतआव आरो बेबादिनो मोजां मावबाय थागोन होननानै आसा थाबाय।